जों थांनाय 21 मार्च 2023 खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन आरो बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिल जुथायै मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि न'आव जों लोगो हमनायनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि बायजोनि जेब्लाक बर'फोरनि समस्याफोर बेखौ लानानै सावरायनाय जायो आरो जों बे सावरायमेलाव खोब स्ट्रेस होनाय बाथ्रा फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जे बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलनि गामिफोरखौ सोसनजोबनानै बियाबफोरखौ दाफुंनानै थाबनो बिसायख'थि फाथिनांगौ होननानै जोङो 1 नम्बरावनो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम दाबि दैखांदोंमोन आरो बेजों लोगोसे आसामनि जितु सोलोंथाइनि थाखाय जोंनि बिटिआर सुक्तियाव थाफानाय 6.3 क्ल'ज एजुकेशननि सायाव जों सावरायदोंमोन आरो बेजों लोगोसे हा-हुनि जेब्ला 2006नि जितु फरेस्ट राइट एक्ट बे एक्टनि सायाव जों सावरायदोंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलाव जोंनि जितु रां बावजा बेखौ बारायनो थाखाय जों रायज्लायदोंमोन। दा बे सावरायनायाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया खोब गोसो होनानै बुंदोंमोन जे बियाबफोरखौ जोंनो थाबनो दाना होनानै बिसायख'थिखौ थाबनो फाथिना होगोन होननानै बुंनायाव जों बिथांनिसिम गोजोननाय फोरमायदों आरो बेबादियैनो थांनाय 2 मे 2023 जितु नटिफिकेसन होबाय गामि सोसननाय आरो बियाब दानायनि थाखाय बेनि थाखाय जों आसाम सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों जिहेतु जोङो बिटिआर सुक्तिनि आधाराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु 3थि बर' गोजोन गोरोबथा जालांबाय सागानगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन जथायै जि सागान होबाय जि सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि आधाराव जों जिहेतु बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिल मोनबाय बे काउन्सिलखौ गोख्रों महरै दाफुंनायानो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखि आरो गामि सोसननाय आरो समष्टि आरो बिसायख'थिनि उनाव दा नांगौ बादियै फान्ड मोनगोन जोंहा मोनसे बेयाव फोथायनाय दं आरो दाख्लैबो 21 मार्च खालि जितु रायलायनायाव आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों जों रां बावजाखौ बारायनांगौ होननायाव बिथाङा बुंदों ग्रामीण एइडखौ बारायबा खोब बारायबा 10% बारायनो हायो किन्तु जेब्लानाखि गामि सोसननाय आरो समष्टिफोरखौ दाफुंजोबनाय जागोन अब्लाना गुबुन थाखानाय काउन्सिलजों समान बे बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलखौबो रां बावजाखौ होनाय जागोन। जोंहा मोनसे फोथायनाय दं जिहेतु गामि सोसननाय आरो बियाबफोरखौ दाजोबसिगोन 20 अक्ट'नि गेजेराव 4 अक्ट'निफ्राय जागायनानै 12 अक्ट'सिम जेब्ला क्लेम खालामनो हागोन आरो अबजेक्सनफोर माबा माबि थानाया 20 मेसिम जागोन बिनि मादाव जाफुंजोबगोन। जों आसा फारिदों बियाबफोर दाफुंनायनि उनाव थोजासे रां बावजा मोननायनि उनाव जोंनि बिटिआरनि बायजोनि जेब्ला बर'फोरनि समस्याफोर दङ हानायमानिखौ जों माखासे जोंनि गुबै जेब्ला गोनांथार आयदा बेफोरखौ जों गावनो गाव सुस्रांना लानो हागोन आरो जों बुंबोबाय थादों बे काउन्सिलनि दारै जों सोलोंथाइ आरो रांखान्थि बिथिङाव जों दावगानो हागोन सामाजिक बिथिङाव दावगानो हागोन बिसेसकै रांखान्थि बिथिङाव जों दावगानो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो जों बुंबोबाय थादों जे माहारिनि गेजेराव जितु रांखान्थियारि बिथा दानो हायाब्ला जितु जोंनि माहारियारि बाद बे गोजोर जाया बेनिखायनो जोंहा मोनसे आसा दं बे काउन्सिलनि सायाव बे काउन्सिलखौ लानानै जोंनि बिटिआरनि बायजोआ अथ' गोबाव गोग्लैसोनानै थानाय राजखान्थि भाबै गोग्लैसोना थानाय रांखान्थि भाबै गोग्लैसोना थानाय सोलोंथाइ भाबै गोग्लैसोना थानाय सामाजिक भाबै गोग्लैसोना थानाय बे माखासे बिटिआरनि बायजोनि बे 10 लाख बर'फ्रा बे काउन्सिलनि दारै मोनसे गेरेमसा आरो गोजोर मोनसे महर होनो हागोन हारिखौ होननानै जोंहा फोथायनाय दं।
गामि सोसननाय आरो बियाबखौ दाफुंनो हानायनि थाखाय आरो थाबैनो बिसायख'थिखौ फाथिनो जों डिमान्ड होबोगासिनो दं। जिहेतु गिबि खेब हिसाबै गामि सोसननाय आरो बियाब दानायनि थाखाय जों मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों गोजोननाय बावदों बिथांनिसिम। आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथांनिसिम मान बावदों। आरो बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार मानगोनां डक्टर रनज पेगु आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथांनिसिम जों गोजोननाय बावदों खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै।